खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 13 जानुवारि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गावनि थांखियाव सहैनो हागोन। बिमा बिफानि साननायखौ जाफुंहोनो हागोन। वृष राशि गाज्रि सुबुंफोरनि नोजोराव गोग्लैनो हागौ। समाजाव बयजोंबो सोंखारि जानो हागौ। सांग्रां थानानै सोलिनो हानांगोन। मिथुन राशि गोबाव समनि मिजिंआ जाफुंसार जागोन। समाजाव बयजोंबो सिनाय जागोन। गावनि आथिङाव गसंथानायनि राहा लामा फैगोन। कर्कट राशि गाज्रि सान गोसोनि खोथाखौ बुंनानै लानो हायै जागोन। फसायखुमानाय आंगोआ गुबुनजों जुलि जानो हागौ। सिंह राशि रांखावरि आरजिनो हानायनि लामायाव फैगोन। मोजां खामानि आखायाव फैगोन। साना मोजाङै बारलांगोन। कन्या राशि गाहाम सान रां रुफा आरजिनानै लानो हागोन। थांखियाव जाफुंसार जानो हागोन। तुला राशि देहा सावस्रिया हरखाबै लोरबां जानो हागौ। आंगो लोगोफोरानो खैफोदाव खोख्लैनो हागौ। गाज्रि थासारिजों भुगिनांगोन। वृश्चिक राशि गाज्रि सान बिमा बिफाजों हेंथा हेंथि जानो हागौ। साननाय लुबैनाया फैमान जागोन। धनु राशि आखायाव गोबां खामानि फैगोन। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां थानांगोन। मकर राशि गोसोखौ गोजोन मोनगोन। नखराव मोजां रादाब फैनो हागौ। साना रंजा बाजाजों बारलांगोन। कुम्भ राशि जेंना गोनां सान फरायसाफोरनि थाखाय गाज्रि थासारि फैनो हागौ। सिनायै मानसिजों लोगो जायैया गाहाम। मीन राशि नखर संसाराव हेंथा नुजाथिगोन। बिदा फंबायनि गेजेराव नारा नाथा सोमजिनो हागौ। खोथा बाथ्राफोरा गोरोबलायनाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।